बेहाबो आरो दावरावसो दंजाबो मबाइलाय खाननानै मबाइला जेबो जायासै गाथारनायाव खनना मोनफिननाय आयै साजोब्बाय आंनावसो बेयाव रानि बेयाव राजा ओरैल' बुलुनानै खारनो मोनबाय आं गाबज्रिनोबो हायासै माथो होनोबाथाय माबागोन साननानै सिखारनानै दा जादों जानजिल' खानानै जेन मोखां जाबाय सिखारदोंल' मैदेर आरि मोखां जादोंना ओरैनोखा ओरैनो मोखां जाखानाय ओरै फैनानै ओमफ्राय ओरै जाबाय थाबाय उन्दैया ओमफ्राय जि गिना हाबफिनोना गाबख्रावनोबो रोंला ओरै एसे ओरै गिदिंना ओरै जानाय लोगो लोगो खारनो नागिरबाय रानिया मबाइल फैजादोंमोन रानि फन खालामदोंमोन ओरै फन खालामैखौ दावराव जाबाय फुस्लाबनो मोनासै खारनांबाय मबाइलखौबा थुस्लाबनो हागोन ना हाया मिथिया बेहाबो आरो दावरावसो दंजाबो मबाइलाय खाननानै मबाइला जेबो जायासै गाथारनायाव खनना मोनफिननाय आयै साजोब्बाय आंनावसो